खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ बड'लेण्ड निउज 24 आव बरायबाय। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों मेगा कालचारेल इभेन्ट एबा गेदेर हारिमु जथुम्माया जागासिनो। रागाम दि बड'लेण्ड संस्कृति बिमुं होनानै बे जथुम्माया जागायबाय। मैयानिफ्राय जागायनानै फैगौ 21 फेब्रुआरिसिम बे जथुम्माया जागोन। दिनै बे जथुमनिनो नैथि सान। खुलुमबाय। जोंनि बिटिआर हालामाव गोबां हारि माहारि आरो रावारि सुबुंफोर दं। मोनसे हारिया थांना थानांगौब्ला गावबागाव राव हारिमुखौ फोथांना लाखिनांगोन। बिनिखायनो गोदान बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो हारिनि राव हारिमुखौ फेहेरनो फोथांनो आरो जौगाखांहोनो थाखाय मोनसे गोदान प्लेटफर्म सोरजिदों, जायखौ रागाम द बड'लेण्ड संस्कृति बिमुं होनाय जादों। बे प्लेटफर्मनि गेजेरजों बिटिआर हालामनि गुबुन गुबुन हारिनि हारिमु आरो महरगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे गेदेरथार हारिमुआरि सावरायमेलनि हाबाफारिखौ बोहैथि दाननि 19, 20 आरो 21 फेब्रुआरि 2021 खालारखालि गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय कालचारेल कमप्लेक्सनि जौसाङाव लानाय जादों। फै जों बयबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै गाजा गोमजायै जाफुंसार होनायजों लोगोसे जोंनि खौसेथिखौ बयनोबो मोनथिहोनि। गोजोन्थों। बे जथुमाव बिटिसिनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ हारिमु मोजां मोनग्रा रोंग'नासा बिथांमोनखौ हांख्रायहरदों। लोगोसे बे जथुमावनो बिटिसि हालामाव थानाय गासैबो हारि हारिसानि रोंग'दामसागिरि हारिमु मोजां मोनग्राफोरजों मोनसे जथुमाव सावरायलायगोन। गासैखौबो बे जथुमाव बाहागो लाफैनानै जथुमानि हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव आरो रागाम दि बड'लेण्ड संस्कृति बिमुं होनानै खुंनाय बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होफैनो थाखाय खावलायहरदों। रादाबा एसेनोसै।